उनाव बिटिआरनि उनाव दा बेखायनो आं सानो এখন এলপি স্কুল কেনেকৈ ঠিক কৰিম অংগনবাদী চেণ্টাৰ এটা কেনেকৈ ঠিক কৰিম স্বাধীনতাৰ 70 বছৰত নোহোৱা কালভাৰ এখন কেনেকৈ বনাম সেইটো মোৰ কাৰণে কনচাৰ্ন কাৰণ তেনেকা কথাবিলাক 10 জনে 10টা কথা কৈ থাকিব হিটো যদি মই কানত খুমাই লৈ থাকো মই জিকেদিন কাম কৰিবলৈ আহিছো কামখিনি কৰিব না আপোনাক কাম কৰিবলৈতো আপোনাক ক্ষমতা লাগিব সব ক্ষমতাটো পাব্লিকে দিব আই 1400 স্কুল ইতিমধ্যে ৰিনোভেশন কৰি দিলো এনেকা সময়তে 4 বছৰ শান্তি হৈ গল তোমার বড় ঠগাই ঠগাইছে একদম মিছলিয়া जोंनि सायाव अयथासार खालामदों जोंबो बिनि खिथेरखौ थाब लागोन মানে পুলিশৰ মাইন্ডসেটত আছে যে দুখিয়া মানুহৰ কাৰণে আইন নাই দুখিয়া মানুহক গালিগালাজ কৰিব পাৰি তাৰিখনত যেটো মোক উঠাই দিলে ময়ো উঠিলো এতিয়া আৰু মই এই মানুহ কাৰণে এই কামটো কৰি যাব লাগিব গতিকে বেলেগ এজনে যদি মোক কয় যে নহয় এই গাড়ীখনত অকল সমাজৰ নহয় ৰাজনীতিও কৰ বা বেলেগ ৰাজনীতি সমতা কেন্দ্ৰিক ৰাজনীতিৰ কথাও ভাব তেতিয়া মোৰ কাৰণে ইমান ইট ইজ নট এ সিৰিয়াস ম্যাটাৰ গুৱাহাটীত আপুনি শুনিলে যে উমকত মানে কিবা এটা এটাক হৈছে আৰ্মছ লৈ ওপেন ফায়াৰ কৰিছে মানুহজন হেৰাই গল আপুনি গুটেই দিনটো ওপেনলি কথা পাতিব নোৱাৰিব কতবা গল কাকবা মাৰি এতিয়া जोंहाथ' बेयाव जेबो बुंनांगौ गैया जोंनि सायाव अयथासार खालामदों जोंबो बिनि खिथेरखौ थाब लागोन মানুহে শান্তি আৰু নিৰাপত্তা থাকিলে তাৰ ব্ৰেনত মানে বহুত কথা চিন্তা কৰিব পাৰে আৰু যদি অশান্তি হয় এটা যদি একো নাই আমি দুইজন আমি ইয়াতে কথা পাতি আছো গুৱাহাটীত আপুনি শুনিলে যে উমকত মানে কিবা এটা এটাক হৈছে আৰ্মছ লৈ ওপেন ফায়াৰ কৰিছে মানুহজন হেৰাই গল আপুনি গুটেই দিনটো ওপেনলি কথা পাতিব নোৱাৰিব কতবা গল কাকবা মাৰি এতিয়া মানুহটো বাদ দিয়ক এটা বাঘ চিতা বাঘ ওলাই আহিল কামাখ্যা পাহাৰৰ পৰা গাঁৱত খুমাই গল আপুনি এনি টাইম টেনচন হ'ব বাঘটো বা গল বাঘটো বা কাকবা কোনফালে বা ওলাই তো এই সিচুৱেচনৰ পৰা ওলাই আহাটো এটা ভাল কথা হিটোৱে আই এম হ্যাপি আৰু ইটো সাস্টেইন কৰিব কাৰণে আমি এতিয়া হ্যাপিনেস মিশন কৰিছো হ্যাপিনেস মিশনত কি কৰিছো উই আৰ টাৰ্গেটিং দোজ কমিউনিটিজ যোনে নেকি এনেকা কনফ্লিক্টৰ বলি হৈছে আদিবাসী মাইনৰিটি নিৰাপত্তা নোহোৱা হৈছিল এটা সময় তেখেত সকলৰ টিম বিলাক আমি এতিয়া গ্ৰুমিং কৰি আছো ট্ৰেনিং দি আছো চিন্তাটো হল পাব্লিকক লৈ পেলাই ইস্যুক লৈ পেলাই আৰু এটা দুটা পাৰ্টি আছে তেখেত সকলৰ এজেন্ডা বেলেগ আমাৰ এজেন্ডা বেলেগ যদিও তেখেত সকলৰ ৰাজনীতি কৰিছে তেখেত সকলৰ এজেন্ডা মই বেয়া বুলি কোৱা নাই কিন্তু আমাৰ এজেন্ডাটো একদম ভেৰি ক্লিয়াৰ যে আমি সমাজৰ ভাল হোৱাটো বিচাৰিছো বডলেণ্ডখন আগুৱাই যোৱাটো বিচাৰিছো ইয়াত মানে শান্তি চুক্তি এটা হৈ এইটো ৰূপায়ণ হোৱাটো বিচাৰিছো আৰু সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ মাজৰ সমন্বয় এটা গৰি আমি ভাল এটা সুস্থভাৱে আগবাঢ়ি যোৱাটো বিচাৰিছো সো তেখেত সকলৰ প্ৰায়োৰিটিটো যদি অকল পলিটিক্যাল আন্ডাৰষ্টেণ্ডিং এণ্ড এলায়েন্স বিয়ণ্ড ডেট তেখেত সকলে একো নাভাবে আমাৰ যদি এজেন্ডাটো যদি বেলেগ তেনেহলে ইটো মিলিব নোৱাৰিব আৰু তাত আপুনি কিমান পাৰ্সেন্ট কম্প্ৰমাইজ কৰিব মই কিমান পাৰ্সেন্ট কম্প্ৰমাইজ কৰিম কাৰণ মোৰ এজেন্ডাটো নট পলিটিক্যাল মই পলিটিক্স বুলি কোৱা গাড়ী এখনত উঠি আছো কাৰণ মই টাৰ্গেটত গৈ পাব বিচাৰিছো মোক সুস্থ সমাজ লাগে যত মোৰ মা দেউতা মোৰ নিজৰ মা দেউতাটো হেৰাই গল স্বৰ্গবাসী হল কিন্তু মোৰ মা দেউতা দাদা ভাই ভনী মোৰ লৰা ছোৱালী নাতি পুতি খুৰা খুৰী যত সমাজত থাকে এইখন সমাজটো সদায় সুস্থ হৈ থকাটো মই বিচাৰো আৰু সেইকাৰণে আপুনি অচিলা কৰিলে ৰাজনীতিৰ গাড়ীখন ৰাজনীতিৰ গাড়ীখনত যেটো মোক উঠাই দিলে ময়ো উঠিলো এতিয়া আৰু মই এই মানুহ কাৰণে এই কামটো কৰি যাব লাগিব গতিকে বেলেগ এজনে যদি মোক কয় যে নহয় এই গাড়ীখনত অকল সমাজৰ নহয় ৰাজনীতিও কৰ বা বেলেগ ৰাজনীতি সমতা কেন্দ্ৰিক ৰাজনীতিৰ কথাও ভাব তেতিয়া মোৰ কাৰণে ইমান ইট ইজ নট এ সিৰিয়াস ম্যাটাৰ दिनैनिफ्राय जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफादनि 17थि बोसोरारि जथुम्मा बे रङियानि बे जाजि खनानि माइनाव फोथाराव दिनैनिफ्राय बेयाव जागायबाय जागायनायनि जाहोनावनो आङो गिबियावनो बे ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा आरो बानजाय आफादनि जेब्लाक मावथिफोर दङ आफादगिरि मानिनां बे समस्थिनि एमएलए दिगन्त कलिता बिथां रिसेपसन कमिटिनि मावफुं सोद्रोमा प्रणब बर' जोंनि बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलनि एक्जिकिउटिभ मेम्बार बेजों लोगोसे बानजाय आफादनि साफ्रोमबो दैदेनगिरिजों लोगोसे रायजो राजाखौ आं साबायखर बावनांगोन मानोना खोब खम समनि गेजेरावनो बे फार्स्ट समायना बे दिनैनिफ्राय जागायजेननाय जिथु
कनफारेन्सनि जिबिलाक थाम थिम खालामनांगौ डेलिगेट्स केम्पनिफ्राय लानानै पेन्डेलनिफ्राय लानानै जेसेबांनाखि माबा दङ नांगौफोर दङ बेफोरखौ थाम थिम खालामनायनि थाखाय आं बिथांमोननो गिबियावनो साबायखर बावदों आरो दिनै जिहेतु बेखेवनाय हाबाफारि दं साइनासालि मेन गेट गुबुन गुबुन बेखेवनाय हाबाफारिया दा सोलिगासिनो दङ आरो लोगोसे दा 4 बाजिनिफ्राय जोंना डेलिगेट्स जों जिरायगोन आरो बे डेलिगेट्सआव जोङो आलासि महरै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि माननां आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ हांख्राय हरदों बिथाङा फैगोन आरो बेजों लोगोसे ट्राइबेल संघनि मानगोनां गाहाय नेहाथारि आदित्य खाख्लारि बिथाङा नुजाफैगोन बेयाव आरो जोंनो मोनसे फोरमायदों बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङाबो जोंनि डेलिगेट्सआव दिनै दान्दिसे नुजानायनि बाथ्रा जों बिथांखौबो खावलायदों बेजों लोगोसे जोंनि बिटिआरनि बायजोनि रायजो जानाय बर'फोरनि थामोनथा राजखान्थि मोनथाय आरो दा जोङो गोदानै मोननाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि दाफुंनायनि बेलायाव आरो गुबुन गुबुन बिथिङाव सोलोंथाइ जोंनि समाजखान्थि गुबुन गुबुन बिथिङाव दिनैनि बे डेलिगेटआव सावरायनाय जागोन आरो गाबोन जिहेतु मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फैनायनि बाथ्रा गाहाय आलासि महरै बेयाव नुजाफैगोन आरो माखासे बिजाबफोरबो बेखेवनाय जागोन गाबोन आरो बेजों लोगोसे गाबोननो मोनाबिलि समाव डेलिगेट्सआव जोंनि गोजाम आफादखौ सिमफायनानै गोदान आफादखौ बेयाव दानाय जागोन दाजानायनि उनाव जिल्ला एबसु हिसाबै दिनै आरो बे गोलाव समाव माब्लाबा बरपेटा जिल्ला माब्लाबा नलबारि माब्लाबा कामरुप आरो उननि समाव बाक्सा जिल्ला हिसाबै सिभिल एडमिनिस्ट्रेसन दाजानायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादखौबो बाक्सा जिल्ला एबसु हिसाबै बिमुं होनाय जादों नाथाय जोंनि जि आदर्श जोंनि जि माहारिबाद जातीय सत्ता जातीय चेतना दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो मावथिनायाव मालाबाबो दोरोदाखै खमायाखै जिल्लाया मोनसे समाव गोदानै दाफिनदों सिमफायदों आरो दाफामफिननाय जादों बे मोनसे मोनसे एचिभमेन्टनि उनाव बिएससिनि उनाव बिटिसिनि उनाव बिटिआरनि उनाव दा बेखायनो आं सानो जे बड'फानि जि आदर्श गेरेमसा माहारि दानाय माहारिबाद जोंनि जि सोलोंथाइ इडुकेसन जोंनि जि एमप्लयमेन्ट जोंनि जि इक'नमि जोंनि डेभेलपमेन्ट आरो बिनिबो गोजौआव बड'फाया जि आल्टिमेट मोनसे थांखि होनानै गालांदों जि आलादा रायजोनि जि थांखि जि बड'फानि जि गेरेमसा माहारि भाइब्रेन्ट बड' कमिउनिटि दानायनि जि मोनसे टारगेट आरो डेस्टिनि बेयाव एबसुनि साफ्रोमबो दैदेनगिरि बिबानगिरिफ्रा डिटारमाइन आरो बे खोथाखौनो आङो दिनै बाक्सा जिल्ला एबसुनि बे अपेन सेसनाव बुंदों लोगोसे गोबां जेंना सुस्रांजाबाय आरोबाव सुस्रांजानो गोनां दंबावो बिटिआर गोरोबथानि दावहाफोरा माखासे मावफुंजाबाय माखासे मावफुंजानो गोनां दंबावो 5 बोसोर बिटिआर सुक्तिया आगान होबाय दा बेखायनो बेयाव 6 सिडुलनि एमेन्डमेन्टनि गेजेरजों मर अट'नमिनि खोथा मर पावारनि खोथा मर फाइनेन्स सेल बेबस्थानि खोथा आरो सिमा बारायनायनि खोथाया बेयो आधा मावफुंजानायनि उनाव जोंहा मोनसे आत्मबिश्वास दङ मिजिं दङ फैबाय थानाय 2 मासनि गेजेराव बे जि गोजोन गोरोबथा बे जि सक्ति बेयो मोनसे गोजौ मर्यादा मोनगोन आरो बेनि गेजेरजों बिटिआरआ पावारफुल जागोन बर'फोरनि जि मोनसे फुलफिल मर्यादा कार्बि आंलंनि एसटि हिलनि जि मर्यादा बेबो गोख्रै जाफुंनांगौ बे खोथाखौ जों फैबाय थानाय 8 तारिखआव 8 जानुवारि दुलाराय बर' फरायसा आफादनि एजेन्डायाव गासै आसाम नाङै डिस्ट्रिक्ट वाइज सिडिन डेमनस्ट्रेसन सुबुं होस्रिखावनाय हाबाफारि एक फैगोन बेयाव समस्तिनि फिगारा फैगोन समस्तिनि नाम्बारा फैगोन आरो बे नाम्बारा आइननि महराव मोननायनि उनाव बेनि डिलिमिटेसन जागोन आरो डिलिमिटेसन जानाय लोगो लोगोनो बे डिलिमिटेसननि आधाराव जेरै दा पन्सायत डिलिमिटेसन जाबाय एसेम्बलि बा पार्लियामेन्टनि डिलिमिटेसन जाबाय सेम प्रक्रियायाव डिलिमिटेसननि उनाव बिसायख'थिखौ जोङो बेयाव मोननो हागोन दा बेखायनो बे मेटार अफ टाइम आरो फार्स्ट बेनि थाखाय आइननि मर्यादा मोननांगोन आं बुंनो नागिरनाया जे 8 तारिखआव सोलोंथाइनि दाबिफोरखौ लानानै सिडिन डेमनस्ट्रेसन जों हाबाफारि
गोख्रोङै जों सोमावसारगोन आसाम सरकारखौ जोङो दाबि दैखांगोन बिथांमोना प्रतिश्रुति होदों प्रतिश्रुतिया दिले जादों बिथांमोना मावना बुङाखै जानाय नङा होनना बुङाखै खिन्थु जि प्रतिश्रुति होदों टाइमलि जायाखै बेखायनो जोंनि आसाम जुडिसियेल सार्भिसाव बर' साबजेक्ट सोनाय बर' लेंगुवेज सिटेटआव बर' लेंगुवेज सोनाय 101 बर' मिडियामनि हायार सेकेन्डारि थिसननाय 35 मडेल हाई स्कुल गायसननाय टिचार एपइन्टमेन्ट स्कुल प्रभिन्स सोलायसोनाय गासैबो दाबि लानानै जों